Hey, Mama, úp thằng nữa, thằng là sao vậy? Thằng ăn đi hết đông rồi, đi hết đông. दुन्दिया फोनाया रज'गोना रज'आखैहाय सासेया बानलुखौबो गायनानै दोनफैबाय नै रज'थ'वाखैनो माबा बेसरारिसो रज'दों खोमा मामा नों मानो फैखो निहिराव गाफैबायानो बियो बानलु सिब्र' फिसा बियो बिफाया गायनानै दोनफैबाय बेयाव फै निहिरसो जिनि जुथाया सुवाबा जालाहाय Good morning everyone. Good morning mama. Good morning lại mà. Good morning. Hey. Tha thấy? Ayo chơi chứ. Khôn à? Chào. Thulai मैया फुल गायनाय बायदि जाखोनाय ना चलो मोजां हम अ खन लासै ओंखार slowly हा बहा मा दाउ इयाव choka baha लादों हिने बिरलांबाय जा क्यूट choka baha लादों नोंनि दाउखौ नांसै आगैया आगै थिखो choka baha मैया फुल बिजौ गायबाय आं माबा लरायजोब्बायसैनो थांखांगोन खोमा गैयालै माथो मामा लरायजोब्बाय थांगोना थांलासै नैबेबो आं गायनायमोन मामा दुम मोनगोन मैया दुदुम होनदोंना बेयाव आं फुल गायबाय थाबाय गावहा मालाबानो खांग्रांबाय मालाय सासेनि एल'भेरा गायनाया नै खमसे खम बिजौखौ हास'नानै गायदो बिदिखिसो गायबाय बायो बिफानि एल'भेरा बिफां गायनाया बारहांबाय नै बिबार बिमानै मोननि जावैफैनायमोन गैला मामा नोङो दाउआ गैलानो थैबाय होनबाय आबै हरनाया नाङा फै खाया खानो नागिरो गाज्रिथार फैद' बिबाल बालसिगोन फैद' बाल बिबाल खानाङा दे हामा दङै नै एफा गोजानजों गिदिंलायनांगौ आरो choka गोलैगोन दे बबेथिं ओंखारखो ओरै ओंखारदो बिथिं ओंखारदो दाना हालेवबाय हाल एव लाफा फोनो मोनसिगोन लाफा मैगं जानांगौ मैगं थास' बेदर ओंखारदोंना ओंखाराखै बारा गुवार नङा